नै बिथाङानो जा डाइनिं मेनेजार फुडिं मेनेजार मा खबर आरो थिगानो ना मोजां मोजां बेनिफ्राय संनाय खावनायाव बर्तमान आग बारायजेनबाय ओरैनो खैस'जन टारगेट लानानै रेडि खालामनाय जादों 900,000 थिग दङ सोरबा गोसो दंबा जाफैनो हागोन आंबो मोनजागोन होननानै आसा खालामबाय हेलौ लोगोफोर बरायलायबाय नोंथांमोन साफ्रोमखौबो आंनि नैबे बर' फेमिलि ब्लगाव आङो दिनै मोनसे नोंथांमोननि थाखाय गोदान भिडिअ लाबोनो आङो नाजाबाय आरो आङो दिन्थिलांनो नाजागोन नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय दिनैनि भिडिअआनो जागोन जोंहा आम्बागाव दख'रानि सिङाव थानाय नैबे गलमा मण्डलियाव मोनसे जथुमा जानो थांगासिनो बेयो आम्बागाव दख'रानि दान्थामारि जथुमा दायो जोंहा बेयाव रेडि खालामबाय थादों माने हाबाफारिया मोनाबिलिनि 6 बाजिनिफ्राय जागोन जोंहा आङो बिनिनो खामानि मावनाय नुथायफोरखौ आङो नोंथांमोननो दिन्थिलांनो नाजागोन नोंथांमोना नायलांबानो जाबाय जुदि नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक कमेन्ट शेयार खालामनानै होबानो जाबाय आरो लोगोसे आंनि चेनेलाव गोदानै हाबदोंब्ला नोंथांमोना अननानै आंखौ सापर्ट खालामगोन आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होगोन होननानै आङो आसा खालामनाय थाबाय अब्ला नायलांबाय थादो लोगोफोर आङो दिन्थिलांनो नाजागोन बेयाव नै खामानि मावबाय थादों दायो मा होनना बुङो नैथिं सियार बबाय थादों नैथिं सियार बबाय थादों बेनिफ्राय अखाबो हाबाय नालाय बिराद गोबां अखा फैबाय दहाय फुङाव ओमफ्राय दा नैबिथिं माखासे जायगाफ्रा दै जमा जादोंमोन नैबेफ्राव माने हा गोदान होबाय आरो नैबेयाव हा बाला होबाय आरो जि जायगायाव दै थादोंमोन दा नैबिथिंनि खामानि मावग्राफ्रा बे आरो नैबे तिरपाल बना होदों आरो जाहाथे सियारा सिङाव हाबलाङैनि थाखाय आरोना दाबा गोदोगोन ना मोजां ना नोंथां खबरा थिगानो आच्चा बे तिरपालखौ मानि थाखाय बदों सियार गोदोनायनि थाखाय ना गासिबावबो होगोन ना बे साइडजोंल' होगोन हला हलायावल' जि जायगायाव हा गोदान होनाय जादों बेयावल' होनाय जागोन आरो ना अब्ला ओमफ्राय जोंहा नैबिथिंनि दैदेनगिरिफ्रा नैबिथिंनि सावरायलायबाय थादों बेनिफ्राय आरो बिथांमोना डिसकासन खालामलायबाय थादों आरो बेनिफ्राय जोंहा नैबिथिंनि गलमा मण्डलिनि इयुथनि डेक'रेसननि खामानि मावबाय थादों बिथांमोना नैबिथिं बिलुन खादों आरोना नैबिथिंनो नै जाहा नैबिथिं लाइमोनफोरा खामानि मावदों आङो बिथांमोनखौ दिन्थिनो नाजागोन खोमसि नुदोंलै भिडिअआ मोजां जानाय नङा खोमसि नुबाय नैबिथिं नै जोंहा सोरथाय मा नामथाय नैबे बिलि खाख्लारि मा खबर थिगानो मा मोजां नाङोना बिदि खामानि मावनो मोनोब्ला ना माबा मोनसे प्रग्राम जायोबा बिदि खामानि मावनो जमा इन्टारेस्ट नाङो आरो ना इयुथफोरा नैबिथिं जोंहा नै सुजु दङ सुजु गलमायाव बयनिख्रुइ गोजौसिना बिथाङानो दे जोंहा नायनानै सुजु जिमबो लाखादों ना जिमाव थाङो ना सुजु थिग दङ मोजां जोंनि गलमायाव गोजौसिना बिथाङानो आरोना सुजु देरफुनाय गथ' दे बारा गिदिर सेंग्रा नङा उन्दै आरो जोंहा बिराद एक्टिभ बिथांमोना खामानि मावनायाव इयुथआव नै बिथिं दायो नै जोंहा बिथिं डेक'रेसननि खामानि मावगासिनो बिथांमोना ओमफ्राय आरो नै बिथिं दङ जोंहा नै नामा बिकि मा खबर मोजां ना इन्टारेस्टिं ना खामानि मावनो बिराद इन्टारेस्ट होनानै बिथांमोना खामानि मावो आरोना मोनफ्रोमबो इयुथनि प्रग्रामफोराव बिथांमोनखौ नुनो मोनो आरो खामानि मावो हेफाजाब होयो आरोना बेनिफ्राय जोंहा इयुथनि प्रेसिडेन्ट जोंहा नैबे सोर दा सुपम नार्जिनारि नै बिथाङानो इयुथनि प्रेसिडेन्ट नै बिथाङा नार्जिनारि बर' बेनिफ्राय माबाफोर फोरमायगोन नामा आंनि चेनेलनि गेजेरजों नोंथाङा फंनैसो बुंना होदो एसे इयुथनि जानानै
सिंगार बाबुआ दङ दै गासैनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय जासिहरनाय थाबाय गासिबो फैलायदो जोंनि आम्बागाव आनसलिकनि दान्थामारि जथुमायाव बिथांमोन साफ्रोमखौबो लोगो मोनलायगोन होननानै आसा थाबाय आरो आसा थाबाय आंनिफ्राय गोजोननाय थाबाय नोंथांनिसिमबो आंनिफ्राय जोंहा बिथाङा जाहैबाय उइलियाम बसुमतारी बिथाङा जोंहा इयुथखौ गोबाव सम दैदेनबोबाय आरोना दाबो बिथाङा दैदेनगासिनो आरो दायो बिथाङा एडभाइजार ना इयुथनि एडभाइजार जाना दङ बिथाङा आरो नैबे माबायाव जोंहा बे सनमिलनाव बाहागो मोनदों जाहैनो कयार डाइरेक्टर जोंनि मा होनना बुङो मण्डलिनि इयुथफोरखौ गित गायनायाव लिडिं खालामनाया बिथाङानो लिड लादों आरो फोरोंदों अब्ला बिथांनिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय लोगो मोननायनि थाखाय नै बिथिं सनिया मा खबर मोजां खामानि मावनो मोना मोजां मोनदोंना गोजोननाय मोनदों थिग दङ नै जोंहा सिख्लाफ्रा खामानि मावदों नै बिथिंनो बिलुन सिथाबदों हाथरखिया नै बिथिंनो मानसिया एसे गाहाय जाबाय सियारला मोनहायाखैबा गाहायावनो खादों थिग दङ गोलोमजोब्बाय बोथोरा बिराद गरम नालाय गोलोमगोन अब्लाबो थारमाने बिथांमोना गरमब्लाबो खस्थ' खालामनानै खामानि मावदों दै बिराद इन्टारेस्ट जायो बिथांमोना इयुथआव खामानि मावनायाव नोंथांमोना सिगांनि भिडिअफोरावबो नुबोदों बिथांमोनखौ बिदि खामानि मावनायाव आरो नै दिनैबो बिथांमोना बिराद गोसो होनानै मावदों आरोना जोंहा थारमाने गोबां इयुथ्सफोर दङ नाथाय गोबाङा बाहागो लाफैनो हायाखै जाहोना जाहैबाय गोबाङा थारमाने आनजाद सोलिदों बेनि थाखाय नै साल दे मा खबर रेडि खालामदों दे थाब खालामदो साल दे जोंहा सेक्रेटारि नै जोंहा मण्डलिनि गाहाय नेहाथारि नै बिथाङानो बेनिफ्राय जोंहा बेयाव खुलुमबाय ना जोंहा बेयाव मा होनना बुङो आम्बागाव दखरानि दान्थामारि जथुमा जागोन आरो न बेनिफ्राय आदाया आंनि चेनेलनि गेजेरजों जोंनि दखरानि मण्डलिनि इसोर खुलुमग्रा बेक्तिफोरखौ मा खावलायहरनो सानो गिबियावनो नोंथां इउटुब चेनेल जिथु दखुंग्राखौ आं गलमा बत्रिस गिजानि गाहाय नेहाथारि जानानै गोजोननाय आरो साबायखर बावनाय थाबाय मानो होनब्ला बे मोनसे मोजां समाव नोंथाङा जोंजों लोगोसे मोगा मोगि जाफैदों आरो लोगोसे बे समनि गेजेरजों अम्बागाव दखरानि सिङाव थानाय मण्डलिफोरनि साफ्रोम खृष्ट फोथायसुला फोथायसुलिसिम जोङो गोजोननाय आरो अननाय आरो जोंनि हामग्लायनायखौ बाहरदों आरो जों आसा खालामदों बे 104थि दान्थामारि अम्बागाव दखरानि जा जथुमा बेयाव लैहोर लैहोर फैनानै जोंखौ गोजोननाय एबा थुलुंगा जोंखौ बावहोफैगोन आरो लोगोसे हाबाफारिनि गेजेरजों इसोरनि बाथ्रा मानगोनां बुंथिगिरि बिथां रेभारेन्ड ब्रह्म दैमानि गेजेरजों गोबां बिदिजों आशीर्बाद जों मोनगोन बेखाय बे गासैखौ नाजावनो थाखाय दखरानि साफ्रोम फोथायरफ्रा लिर लिर फैनानै बाहागो लाफैगोन होनना जों आसा खालामो खावलायहरबाय आरो मोनफ्रोमबो मण्डलिनिफ्राय फोथायारिफोरखौ फैनानै बाहागो लाफैनो थाखायनो अब्ला आदाखौ लोगो मोननानै गोजोननाय थाबाय आंनिफ्रायबो आरो दसे सम होनायनि थाखाय आंनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय थेंक इउ आदा जोंहा नै बिथिं नै बिथांमोना एकदम बिराद मा होनना बुङो खामानि मावदों नै माने जोंहा हाबाफारिया 6 बाजिनिफ्राय जागोन नालाय दायो जोंहा नै बेयाव बिराद प्रिपेरेसन खालामदों आरो ना सियार एरि बबाय थादों नै बिथिं नै जोंहा मावग्राफ्रा नै बिथिं जोंहा बे बिथाङा जाहैबाय गलमा मण्डलिनि ट्रेजारार दे जिरिमिया दैमारि नै आदा मोजां ना मोजां मोजां बै अखानि दारै थारमाने इमारजेन्सि औ ट्रेक्टराव बालि लायबाय लायबाय लायनानै आरो डिउटि खालामनानै औ मोनबोनो गोनां जाबाय आरो दायो थिगानो दङ बोथोरा थिगानो दङ बोथोरा थारमाने जोंखौ बिराद मा होनना बुङो इसोरा जोंखौ बिराद सहाय होबायसो होनना बुंनांगोन आरो ना अखा फैनायखौबो जों दुखु मोननो हाया खारन अखा फैयामोनबा बिराद गरम जागौमोन बोथोरा अखाखौबो नांगौ जोंनो अखाखौबो नांगौ दायो जायगाखौ मोजां खालामनानै होबाय ना ओमफ्राय बोथोराबो थान्दा जाबाय एसे बेनिखायनो इसोरखौनो धन्यबाद होनांगोन आरो इसोरखौ नों अब्ला गोजोननाय थाबाय आदा नोंथांनिसिम धन्यबाद जोंहा नै बिथिं नै बिथांमोना बिराद खामानि मावबाय खामानि मावनानै बिथांमोना मेंनाय मोनबाय बेनिखायनो दसे जिरायखुमाना थादों आरो नै बिथांमोना नै बिथिं मेंबाय गरमबो नालाय बोथोरा बिरादनो बेनिफ्राय नैबे बिथांमोनखौथ' सिनाय मोनखायो गोबाङानो आंनि चेनेल नायगिरिफ्रा
बिराद मुखुबथार फन रायलायनायाव नै बिथाङा आङो थारमाने बिथांनि माबा मोनसे भिडिअ केपचार खालामनांगौमोन नाथाय हायासै बिथाङा माने रिक्सा सालायनानै दिनै थारमाने फुल लानानै फैदोंमोन आरो आं बेखौ लास्लाबनो हायासै नैबे फुलखौनो नैबे बेटारि रिक्सा सालायनानै लाना फैनाय दिनै थारमाने बेखौ स्टेजाव साजायनो थाखाय लानानै फैदों आरोना जोंहा दिनैनि नैबे दानथामारि जथुमा जि जानो थांगासिनो दङ बियो जोंहा दा मोनाबिलिनिफ्राय जासिगोन आरो बेयावनो बे हाबाफारियाव बाहागो लाफैग्रा सोद्रोमाफोरखौ जाहोनो थाखाय नैबेयाव नै रेडि खालामबाय थादों नै बिथांमोना नै मैगं हानायाव बाहागो लादों आरो ना मैगं हाग्रा आइजोफोरा बेनिफ्राय नैबिथिं नै पियास हाबाय थादों बिथाङा हायाना मा जाहोनाव पियास हायाबा माने ओरैबायदि आरो मोनसे खोथा जायफोरा थारमाने बिहाव बिखुनजोनि रायनायखौ सैज' खालामनो हाया बिथांमोननियाव थारमाने हाबोनो बियो मेगनाव हाबोनो मिथिना हानो हाया माने नोंथाङा मा होनना बुङो बिहाव बिखुनजोनि रायनायखौ सैज' खालामनो हायो बेनिखायनो हायो आरो ना हायो जायफ्रानो सैज' खालामनो हाया बिथांमोना पियास हानो हायानो मेगनाव हाबोनो मिथिबाय जुदि बुरजा पियास हानो हाया आरो ना खिन्थु बे जोंहा नै बिथिंनि आइजोफ्रा माने बिथांमोनानो जाहैबाय गलमा मण्डलिनि आइजोफोर आरोना जोंहा मानोना साफ्रोमबो बाहागो लादों खामानि मावनायाव बिदिनो बाख्नायनांगोन आइजोफोरखौ थारमाने गोबां एक्टिभ आरोना खामानि मावनायाव लोरबां नङा मोनफ्रोमबो हाबाफारियाव नोंथांमोना नुनो मोनो बिथांमोनखौ बाहागो लानाय आंनि भिडिअनि गेजेरजों सिगांनि भिडिअफोरावबो दिन्थिबोदोंमोन नोंथांमोननो नै बिथिं मा होनना बुङो मा खामानि मावदों नोंथांमोना रुसुन ना बियो बर'आव मा होनना बुङोथाय बेखौ सामब्राम गुफुर रुसुनाथ' हारसाफोरनिसो जाहैबाय ना फारौ जाग्राफोरनि सामब्राम दाउखिसो होनना बुङो बर'आव गुबै बर' राव सामब्राम गुफुर जोंहा नै बिथिं संनाय खावनाय हाबाफारिया सोलिबाय थादों नै मिजिं बैनायाबो संनायाव बाहागो लाबाय नै बिथिं ओमफ्राय नै बिथिं जोंहा खामानि मावग्राफ्रा मोजां आदा थिग दङ जोंहा नै बिथिं बिथांमोना संनाय खावनायाव बिराद बाहागो लादों बिराद एक्टिभलि नै बिथां लहा दैमारि जेरै नामा लहा मानसियाबो बिदिनो लहा खानाय नैयाव बिथाङा मा एवदों बेदर मोजां ना आथिं खर' बिलाइ सालदे सफारि थिग दङ गोथाव जागोन बेदरा बेनिफ्राय जोंहा माखासे खामानिफ्रा रेडि जाफ्रामजोबखाबाय माने जोंहा मोनावनि जानायनि थाखाय दायो लाहार फाहार खालामबाय थादों जोंहा नैबे बेदरा नै